दिनै मुलुगनां खन्थाइ सान डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियावबो फालिदों मुलुगनां खन्थाइ सान डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि बर' बिफान लोगोसे थुनलाइ श्री आद्दा गगामुख आरो सोरजिलु थुनलाइ जुथुमनि बानजायनायाव मुलुगनां खन्थाइ सान फालिदों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि सावरायमा नब्लाङाव खुङो हाबाफारियाव खन्थाइ लिरनाय बादायलायनाय आरो खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौ बर' बिफान डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि लेङाइ बिबुंगोरा डक्टर बिदुल बसुमतारीनि मासि सामलायनायाव बेखेवनानै होयो। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय डक्टर प्रतिमा ब्रह्मआ हाबाफारियावनो थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिलीप बसुमतारी, बर' बिफाननि सिमेन्ट सापरि फरायसालिमानि बर' बिफाननि गाहाय सबेत बसुमतारी, एसबि बड' गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', बिपिपिसिनि गाहाय लिंथुमगिरि शिवराम बसुमतारीखौ लानानै बर' माहारियारि आफादनि बिबानगिरि आरो दैदेनगिरि बिथांमोनाबो नुजाथियो आरो बे हाबाफारियावनो जुबालिखक सन्मान बान्था मोनगिरि बिलिफां दैमारिखौ डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननिफ्राय मान बावनाय जायो। थारैनो बुंनो थाङोबाथ' जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि बे मुलुगनां खन्थाइ सानाव जोंनि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाना गगामुख आरो सिमेन्ट सापरिनि जा मोनसे थुनलाइ आयदा मोननाय दङ बे मोननायनि लोब्बायाव दिनै बे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि जिथुनाखि बे सावरायमा जिथुनाखि नमायाव जा खन्थाइ सान फालिदोंमोन मुलुगनां खन्थाइ सान बे खन्थाइ सान फालिनायाव फैनानै बर' थुनलाइ आफादनि जानानै बाहागो लाफैनानै बेजों लोगोसे जोंनि लखिमपुर, धेमाजि, जनाई, डिब्रुगड़ बिदि खाथिनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारियारि मावथि बिथांमोनखौ मोननानै लोगोसे बे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव जोंनि बर' बिफाननि जा जिथुनाखि बिबुंगोरा बिथांमोनखौ सोलोंथाइ बिथांमोनखौ बिजिरसंगिरि बिथांमोनखौ लोगो मोननानै थारैनो गोजोननाय मोन्दों। मा मेसेज होगोन दिनैनि बे गोथार सानाव? दिनैनि